So hello guys, welcome back to the channel and hope guys absolutely fine. So friends, दा नोंथांनाव बेबो मिथिखाबाय जानांगौ जों मिस्टार इंलिशनि इउटिउब चेनेल हेक जाबाय होनना ओके आरो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनो माखासे टिप्स होनो जेनाखि टिप्सफोरखौ नोंथांमोना फल' खालामबा नोंथांनि बे इउटिउब चेनेला 100% नङाबा 70 to 80% सेफटि जागोन होनना आसा खालामो ओके सो नोंथांनो फारि फारि खोन्थानोसै बे टिप्सफोरखौ आङो नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबानो जाबाय जोबजासे ओके सो फार्स्ट अफ अल दङ फेक मेल फर स्पन्सरशिपनि थाखाय फेक मेल हरनाय ओके सो बे स्पन्सरशिपनि थाखाय फेक मेल हरनायाव नोंथांनो मा होगोन मेसेजाव लिरना हरगोन जे जोंनि कम्पानिनि एप्स एबा वेबसाइटखौहाय प्रमोट खालाम 10 to 15 सेकेन्डनि भिडिअ बानायना बेनि थाखाय जों नोंथांनो 1 लाख एबा 50,000 होगोन सो 10 to 15 सेकेन्ड भिडिअ बानायनो थाखाय 1 लाख एबा 50,000 वाव नोंथाङाथ' लब जागोन बेखौ नुनानै ओके होमबा नोंथाङाथ' राजि जागोन बे भिडिअखौ बानायनो एबा बे एप्स एबा वेबसाइटखौ प्रमोट खालामनो 10 to 15 सेकेन्ड बानायनो थाखाय 1 लाख एबा 50,000 नुबा मा नांगौ नङा होमबा सो नोंथाङाथ' राजि जागोन बानायनो बे भिडिअखौ स्पन्सरशिपनि बे भिडिअखौ सो बे मेलजोंनो लोगोसे गाहायाव मोनसे लिंक हरफायो बे लिंकआव क्लिक खालामो मा जेनाखि जिमेल आइडिजों नोंथांनि इउटिउब चेनेल दं बे जिमेल आइडि एन्ड पासवर्डखौ एन्टार खालामनानै लगइन खालामफिनो अके लगइन खालामोबा जेनाखि बे जिमेल आइडि एन्ड पासवर्डखौ एन्टार खालामनानै लगइन खालामोबा बे जिमेल आइडि एन्ड पासवर्डआ बै हेकारनिसिम सहैयो हेकारनिसिम सहैबा मा खालामगोन नोंथांनि बे जिमेल आइडि एन्ड पासवर्डखौ एबा पासवर्डखौहाय 1 मिनिटनि गेजेरावनो चेन्ज खालामगोन अके होमबा मा नोंथांनि इउटिउब चेनेला हेक जानायनि चान्सआव फैयो सो दाना जों दानिया मारै सिनायगोन जे बे स्पन्सरशिपनि थाखाय फेक मेल एबा रियेल मेल फैनायखौ सो नोंथाङा कनफिउज जानो हागौ सो नोंथाङा बि केयारफुल जानांगोन ओके सो जों माबोरै सिनायनो बेफोरबायदिखौ फेक मेल एबा रियेल मेल फैनायखौ सो नोंथांमोना आं बुंनो सानो जे बे मेल फैनाया स्पन्सरशिपनि थाखाय मेल फैनाया बेयो मालाबाबो सासे मानसिनि मुंजों फैया ओके सासे मानसिनि नेमजों फैया बेफोरबायदि मेल फैनाया कम्पानिनि नेम्स थायो जेरै फर एग्जाम्पल लादो एमाजन फ्लिपकार्ट पेटिएम एटसेट्रा ओके बेफोरबायदि कम्पानिनि नेम थागोन मालाबाबो मानसिनि नेमजों मेल फैया ओके सो नोंथाङा बि केयारफुल जानांगोन आरो गोबां इउटिउबारफोरखौनो बेफोरबायदि स्पन्सरशिपनि थाखाय फेक मेल फैनायजोंनो लोगोसे बेफोरबायदि लब जानानै जेनाखि बे लिंक हरदों बे लिंकआव क्लिक खालामनानै गावनि जेनाखि जिमेल आइडि एबा जिमेल आइडिजों चेनेल दङ बे जिमेल आइडि एन्ड पासवर्ड एन्टार खालामनानै हेकिं खालामजानाय मेरला दङ दाख्लै जुबाखैनो कलकातानि सासे फेक इउटिउबारमोन बेबो हेकिं खालामजाबाय बेनि चेनेला हेकिं जाबाय सो मा खालामनो जोबोद दुखुनांथाव अके सो नोंथाङाबो जोबोद सांग्रां जानाया गाहाम अके सो बे केयारफुल अके सो नेक्स्टआव दङ नम्बर 2 आवहाय नोंथांनि बे जेनाखि जिमेल आइडिजों नोंथांनि इउटिउब चेनेल दङ बे जिमेल आइडिखौ 2 स्टेप भेरिफिकेसन होनानै ला अके 2 स्टेप भेरिफिकेसन इज मस्ट इम्परटेन्ट अके आरो नम्बर 3 आव दङ नोंथांनि बे जिमेल आइडि जेनाखि जिमेल आइडिजों नोंथांनि इउटिउब चेनेल दं बे जिमेल आइडिखौ नोंथाङा मालाबाबो शेयार दा खालाम रावनिसिमबो शेयार दा खालाम एबा जेबो खामानियाव इउज दा खालाम बे जिमेल आइडिखौ अके जेनाखि जिमेल आइडिजों नोंथांनि इउटिउब चेनेल दं बे जिमेल आइडिखौ मालाबाबो शेयार दा खालाम एबा बे जिमेल आइडिखौ दस्रा खामानियाव इउज दा खालाम अके सो नेक्स्टआव दं नम्बर 4 आव जानला मोनला नंखाय बाखाय एप्सफोरखौहाय नोंथांनि बे मबाइलाव इनस्टल खालामनानै दोननाङा अके जेनाखि दाथ' मेरला ओंखारबाय पेटिएम केस आर्निं एप्स बेफोरबायदि जानला मोनला एप्सफोरखौहाय इनस्टल खालामनानै दोन अके सो बेनि थाखाय एसेनोसै गाइस सो नोंथांमोना भिडिअखौ मोजां लाइक एन्ड शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बिदिनो नटिफिकेसनखौ मोननो थाखाय